बिटिसिनि हाग्रा ओनसोलाव हाबदों मावबादि होखारस्रांनांगौनि दाबि खालामदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ। बिटिसिनि हाग्रा ओनसोलाव इनाय दखल थाबैनो उदां खालामनांगौनि दाबियाव समबाराव बिटिसि हाग्रा बिफाननो गांसे गोसोखां बिलाइ गथायदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ। थांनाय 17 एप्रिलाव चिरांनि रुनिखाता हाग्रा मावखुलि गाग्लोबनाय जाथाया मावबादि गाग्लोबनायनि मोनसे गिख्रंथाव महर। बेयो सरासनस्रा गाग्लोबनाय नङा। दायनिगिरिफोरखौ खानानै गोख्रों साजा होनांगौनि दाबि। मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिनि दैदेननायाव मोनसे सांग्रां दोलोआ क'क्राझार नोगोराव थानाय बिटिसि हाग्रा बिफाननि गाहाय बिबानगिरि सुमन महापात्रनि आखायाव गोसोखां बिलाइ गथायो। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि जायनाखि फरेस्टनि काउन्सिल हेड अफ द डिपार्टमेन्ट बेनाव जों दिनै मोनसे फल' आप एक्सननि थाखाय मेम'रेन्डाम फैदों। फल' आप एक्सना जाहैबाय बिथाङा जोंनो दाखालि 22 तारिखखालि 22 एप्रिल खालि मोनसे स्टिकनि कपि जोंनो हरदों। बे स्टिकआ जाहैबाय बे फरेस्टआव इसेबां इलिगेल भाबै हाबनानै थानाय इनक्ल'जारफोर दङ बेखौ होखारनो थाखाय बिथाङा बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि स्टिक लिरदों, होखारगोन होननानै बिथांमोना बुंदों। गथिखे बे स्टिकखौ लानानै जों दिनै बिथांखौ आरो जोङो मोनसे धन्यबाद ग्रेटिटिउड होनाय जाबाय जोंनि तरफनिफ्राय। नोंथाङा जे जोंनि स्टिकखौ लानानै जों दाबि खालामनायखौ लानानै नोंथाङा जे एक्सन लानो नागिरदों बेनि थाखाय नोंथांखौ धन्यबाद आरो फल' आप एक्सनखौ लानांगौ बिनि मेम'रेन्डाम आरो नोंथांमोनहा मोनसे टाइम बाउन्ड मोनसे माने पलिसि लानांगौ, टाइम बाउन्ड पलिसि। आरो जों बे इनक्रोचमेन्टफोरखौ जों दोननो नाङा, होखारनांगौ। जों बेखौ जोङो दाबि खालामनो हादों। आरो थांनाय जायनाखि 17 तारिख एप्रिलाव रुनिखाता फरेस्ट अफिसखौ गाग्लोबनानै फरेस्ट अफिसनिफ्राय अस्त्र शस्त्र लुटपाट खालामनाय, बे जायगायाव माने मटर गारि बुख्रुबनाय, माने फरेस्ट फोर्स पुलिस फोर्स बिनि सायाव हामला खालामनाय, बेफोर गिलु बालु मोनसे आक्रमण बियो। बे आक्रमणनि स्टाइला खिन्थु साधारन स्टाइल नङा। बे आक्रमण खालामग्राफ्रा पाब्लिकआनो साधारन मानसियानो खालामदोंब्लाबो खिन्थु बे नेचार अफ माने एटाक, बे नेचार अफ एटाकआ एक्चुवेलि जों जेराव बाहेरायाव जों नुयो मावबादि आक्रमण, बेबादि आक्रमणनि स्टाइलखौ जों नुयो आरोखि। बेनिखायनो जों बेफोरखौ स्ट्रिक्ट भाबै दमन खालामनांगौ, हमनांगौ, एरेस्ट खालामनांगौ, साजा होनांगौ जों बेखौ दाबि खालामदों। आरो फरेस्टआव इसेबां इलिगेल भाबै माने बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय दङ बिसोरखौबो उच्चेद खालामनांगौ जों बेखौ दाबि खालामदों। संकस दैमानिफ्राय लानानै मानास दैमासिम सिनाय मोनै बायजोनि सुबुं हाबनानै दं। थांनाय 11 जानुवारियाव क'क्राझार कारिगावआव सिखना जोहोलाव बिस्मितखौ बुथारनायाबो गिलु बालु गाग्लोबनाय जाथायमोन। बेफोर जाथायफोरनि आन्दोआव मावबादिनि आखाइ थानायनि सन्देह खालामदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ। दिनै गोबां माने जोंनि हाग्रायाव ओरै सोनाब संकस दैनिफ्राय सानजा मानास दैसिम बेयाव गोबां माने असिनाखि मानसिफोर हाबनानै दंफैयो, जायफ्रा जोंनि जायगानि मानसिजों गोरोबा, भाषाबो एखे नङा, बिसोर हिन्दी रायज्लायग्रा। बेनिखायनो बिसोरबादि मानसिया जोंनि जायगायाव माबोरै थाफैखो बे मोनसे गिदिर कुइसन। आरो दिनै बिसोरबादि थानायनि थाखायनो दिनै जोंनि जायगायाव सावथालजों बर'जों सब समाय बुलाय होनो थाखाय बिसोरो थुलुंगा होबाय थायो, एरना होबाय थायो, जाय फले गाज्रि घटना जायो। थांनाय 12 तारिख जानुवारियाव सिखना जोहोलावखौ बुथारबाय बै आवदां बाजार खाथियाव। बेथ' मारात्मक घटना। बे एखेबारे गिलु बालु आक्रमण। बे थागिबि फिसा बर' फिसाखौ गावनि जायगायावनो बाहेरा मानसिया फैनानै बुथारफैनाय, बेथ' आसरित, बेथ' खोब गोरलै बाथ्रा नङा। बेफोरखौ जों नायनानै बे जायनाखि दसि मानसिफोरखौ हमनांगौ, एरेस्ट खालामनांगौ। आरो बिसोरनि गुदियावनो दं बे माने जोंनि बेरेखा थुना होग्रा, बेफोरखौ जों हमनांगौ, बेखौ दाबि खालामदों। आरो दिनै जों मिथिनायाव जायगानि मानसिफ्रा जेरै जों खोन्थाबाय थायो, बे हाग्रा ओनसोलनि खाथि मानसिफ्रा जे बे हाग्रा ओनसोलाव सिलाय लायै लायै माने गिलु बालु अस्त्र लानानै गिदिंनाय हिनजाव हौवा माने लोगो मोनो, बे बाथ्राखौ जोंनि सिगाङाव खोन्थादों। आरो बेखौ मावबादि होननानै मानसिफ्रा सन्देह खालामदों। मख'जाथावनादि गोसोखां बिलाइयाव बिटिसिनि हाग्रा ओनसोल जर'खायै सिखना जोहोलाव हायुङारि हाग्रामायाव इनाय हाग्रा सिलिंखार खालामनाय आरो आयेन बेरेखा दखल बन्दनि थाखाय थाबैनो रैखाथि राहाखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे इभिक्सन सालायनांगौनि दाबि फोरमायो। फारसेथिं गोसोखां बिलाइखौ बिथा खालामनानै बिटिसिआव इनाय दखल उदां खालामनो थाखाय इभिक्सन सालायगोन हाग्रा बिफाना। आरो माबायदि राहा लागोन हाग्रा बिफाना, माबायदि इभिक्सन खालामगोन फोरमायबाय बिटिसि हाग्रा बिफाननि गाहाय बिबानगिरि सुमन महापात्र बिथाङा। আজি মোক
বড়োল্যান্ড জনজাতি সুৰক্ষা মঞ্চৰ পৰা এটা মেমৰেণ্ডাম দিছে। এই মেমৰেণ্ডামটো মই পঢ়িলোঁ, এতিয়া জাষ্ট পঢ়ি আছোঁ। তাতে যেটো মেইনলি মই যেটো ভাবিছোঁ এইটো লিখা আছে আপোনাৰ এনক্ৰচমেণ্ট যিবিলাক ৰিজাৰ্ভ ফৰেষ্ট এৰিয়াত আছে এইবিলাক কেনেকৈ সোনকালে এভিকশ্যন কৰিব লাগিব, আৰু যেটো ৰুণিখাটা ফৰেষ্ট অফিচৰ কি ইনভেষ্টিগেশ্যন সোনকালে কৰিব লাগিব, তাক মানে একশ্যন ল'ব লাগিব, আৰু লিখিছে এডিকুৱেট ছিকিউৰিটি মেজাৰ্ছ ডিপ্লয়মেণ্ট কৰিব লাগিব, আৰু কেনেকৈ জংগল বচাব বেচিকেলি সেইটো কৰিব লাগিব। তো এইটো ভাল ভাল পইণ্টছবিলাক দিয়া হৈছে। এইটো ডেফিনেটলি আমাৰ নলেজতো ডেফিনেটলি আছে, আমাৰ এনে প্ৰগ্ৰামো আছে। এতিয়া অলপ কিছুমান চলি আছে প্ৰচেছ, কাৰণ আমি অলপ ৱেইট কৰিছোঁ। তাৰপিছত এজ পাৰ ৰুল আমি চববিলাক পইণ্ট আমি চাম আৰু আমি কৰিম, একশ্যন লোৱা যাব। আৰু সেইটো কাৰণে আমি প্ৰপাৰ ৰেভিনিউ আৰু পুলিচ এই দুয়োটাৰ এছিষ্টেঞ্চ আমি ল'ম। উইল নট ডু ইট এল'ন। আমাৰ চবৰ পৰা এছিষ্টেঞ্চ লৈ আমি ধুনীয়াকৈ এইটো কৰিম বুলি ভাবিছোঁ। আৰু মই ভাবোঁ সেইটো কাৰণে চব আমাক ছাপৰ্ট কৰিব, কাৰণ এইটো পজিটিভ বস্তু যে ফৰেষ্টৰ এনক্ৰচমেণ্ট আমি বন্ধ কৰিব বিচাৰিছোঁ। নহ'লে আমাৰ ৰিজাৰ্ভ ফৰেষ্ট যিটো বহুত ডিষ্টাৰ্বড আছে আপোনালোকে জানে, সেইটো আৰু যেনে এটলিষ্ট কমচে কম ফাৰ্ডাৰ আৰু যেনেকৈ আৰু ডিটৰিয়েট নহয়, সেইটো কাৰণে আমি চেষ্টা কৰিম। এতিয়া নেশ্যনেল পাৰ্ক বি বনি গ'ল, চিকনাঝালাও নেশ্যনেল পাৰ্ক বনি গ'ল। গতিকে ইমান ধুনীয়াকৈ আমি এটা পজিটিভ ষ্টেপ লৈছোঁ, তাৰ ভিতৰত যদি এনক্ৰচমেণ্ট হৈ যায় আৰু গছ গছনি কটা যায় বা ৱাইল্ড লাইফ ডিষ্টাৰ্ব হয়, তাহলেতো আমাৰ গোটেইখিনি পাৰ্পজটো চাৰ্ভ নহ'ব। গতিকে আমি ডেফিনেটলি চেষ্টা কৰিম, আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ তৰফৰ কৰিম উইথ দি হেল্প অফ আদাৰ ডিপাৰ্টমেণ্টছ, আৰু আমি এইটো কৰিম বুলি ভাবিছোঁ। আৰু যিটো আপুনি লিখিছে ৰুণিখাটা, সেইটো অলৰেডি চলি আছে, তাত আমাৰ ফালৰ পৰা ৰিপৰ্ট গৈছে, বাকী চব দি আছে নিজৰ নিজৰ। আৰু তো গতিকে আমি এইটো কৰিম বুলি আমি এভিকশ্যন কৰিম, আমি তাৰ তালিকা আছে। दा बाथ्राया जाबाय बे आयदाखौ लानानै माबायदि राहा लागोन बिटिसि हाग्रा बिफाना, आरो बिटिसि हाग्रा बिफाननि गाहाय बिबानगिरि सुमन महापात्रआ बे बिथिङाव माबायदि गोख्रों बिफाव लागोन, बेयो फैबाय थानाय समासो फोरमायगोन। क'क्राझारनिफ्राय बिटिआरनि बिउर' चिफ कनक चन्द्र बर'नि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24।